खुलुमबाय। फैबाय थानाय 21 अक्ट'बरनिफ्राय खुंजानो गोनां दुर्गा फुजायाव फैनाय गासै रायजो राजाफोरनिसिम फिन खावलायहरफिननाय जायोदि जायफोरा फुजा नायफैगोन बिथांमोना समाजा हामजायै खामानिफोर जेरै जाला लोंलायै दावराव दावसि खालामनाय बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो बेखौनो बाटासिपुर इयं क्लाबनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बेजों लोगोसे गासै रायजो राजाफोरा गावबा गावनि आब्रुथिखौ लाखिनानै जाहाथे नैबे फुजासालियाव बयबो मोजाङै नायफैलायो। मानो होनबा जोंहा नैबे फुजाथिलियाव गोबां गेदेर गोलाव बिथांमोना फैयो। दा जेरैबायदि जोंहा मास्टार स्टाफ फैयो आरो लोगोसे जोंनिनो बर' समाजनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि गासै सोद्रोमाफोरा फैयो। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरा श्री श्री दुर्गा फुजायाव जेरैबायदि गाजा गोमजायै नायनो फैयो बिदिनो मोजाङै जाहाथे दावराव दावसि जायालासिनो मोजाङै नायनानै थाङो बेखौनो आङो बाटासिपुर इयं क्लाबनिफ्राय जानानै गुरै खावलायहरनो थाबाय। गोजोन्थों। गासै रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय एबा गोजोन हामलायनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनै जोङो प्रेस मिट लिंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाटासिपुर गामिनि नैबे रेलवे कल'नियाव जोङो दुर्गा फुजा खुंनाया 2004 निफ्राय लानानै दिनैसिम 2023 जाफैबाय। ओमफ्राय जोङो माखासे हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाहैबाय गिबियावनो जों आदिबासिनि कालचार देखायनाय, लोगोसे आसामिस, बेजों लोगोसे नेपालि थाहैबाय आरो जोंनि आंगोनिबो आंगो बर' हारिनि बागुरुम्बा थाबाय। ओमफ्राय आरोबाव जोंहा थाबावगोन बर' फिल्म सावथुन एबा फिल्म थाबावगोन। बेजों लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय फैनो हानाय गासै रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायहरनो सानदों दि फैनानै जेबो उसुबिदा खालामलाया बा गावनि गाव साननानै मोजाङै मोजां न' फारसे थांफिननो हायो रंजानानै। बेखौनो जोंनि बाटासिपुर दुर्गा फुजा इयं क्लाबनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। जोङो मुर्तिनि सावगारिखौ बे बोसोराव जों एसे महरखौ सोलायदों। मानो होनोब्ला गोदान मानसिफोरा जोंखौ बुंबाय थानायलाय जे बहुत मानसिफोरानो बुंदों जे दख'ना खनसे गानहोना नाय होननायखाय जोङो एबार मुर्तिनि सावगारिखौ जोङो दख'नाजों बर'नि गाननाय जोमनायखौ लानानै बर'नि हारिमुखौ बेरखांहोदों आरो मुर्तिफोरखौ गासै मुर्तिखौनो। बेयावथ' जोंहा बाटासिपुर दुर्गा फुजा इयं क्लाबा गासै बे जौ जुवा जुमाय रांजों रां मोननाय बेफोरखौनो जों कमप्लिटलि बन्द' खालामखानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंहा फरायसा आफादाबो गोग्गोमैनो बेखौ थांखि लानानै दोनखादों। जों जायगायाव बेनार होनानै दोनखादों। बेनिखायनो नैबे बोसोराव जोङो जौ जुवा जुमायनिफ्राय गासै रायजो राजाखौनो एसे गोजानाव थानो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। औ, जोंहा प्रसासननि हेफाजाब दङ। जोंहा 21 अक्ट'निफ्रायनो थाफैगोन, सानब्रैनि थाखाय थाफैगोन। जोंहा पुलिस थाफैगोन। बेजों लोगोसे जोङो लकेल VDP पार्टिखौबो जोङो हांख्रायना लाबोफानाय जादों। बेजों लोगोसे आरो जोंनिनो कमिटिनि सेंग्राफोर थागोन भलन्टियार्स हिसाबै। दा बेयाव फैनानै नैबे फुजायाव जिबायदि इसोरखौ खुलुमनाय बिनि सायाव माबायदि हास्थायदों? बिदिनो रायजोफोरखौ लोब लोब फैनानै जे गिबियाव फैनानै फुजा मुर्तियाव हाबफैनानै मुर्तिखौ नायनायखौ जों लुबैयो। मानो होनोब्ला दानि जुगाव उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरा फैनानै मुर्ति फुजानि नामाव फैनानै फुजाफोरखौ खुलुमा, फुजाफोरखौ नाया, डाइरेक्ट रंजानो फैयो, फिल्म नायनो फैयो। बिदि नङा। बेनिखायनो आं खावलायनो सानो जे गासै लाइमोनफोराबो जा बोराय बुरैयानो जा गिबियाव मुर्तिखौ नायनानै गावनि गोसो गोरबोनिफ्राय मा बिनो लुबैदों बेफोरखौ बिनानै जेन फुजाखौ नायनानै थाङो, आं बेखौ हास्थायो आरो। बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार। नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगावआव थांनानै बायहैनो हागोन। बे बाम्पार अफारफोरानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,20,000, क्लेरेन्स गारियाव 1,50,000, सनिक गारियाव 50,000सिम खम बेसेनाव मोननो हागोन।
नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं अनजिमायानो जाबाय 0629 213 4455।